लामायावहाय ना लामायाव जिरायनानै बिसोर खुंखु बारियाव थादों खुंखु बारियाव थानानै आंखौ माबायनासो नायखोमागासिनो दं ना मादोंमोन आंबो बिसोरखौ खेल लायाखैना खेल लायैयावहाय आङो गस्ला गानबाय थाबाय गस्ला गाननायाव आंखौ गस्ला गानखांनाय लोगो लोगो आखाइजों आव होननानै फुद्रानो नागिरबाय ओमफ्राय ज' खारबाय हरसिख्रावनानै आइखि आयौ होननानै होनजाया गावस्राबो ओरै खारजोब्बाय थाइखौ बारिनिफ्राय सिखारनानै खारख्लाबो आखाइयाबो जि गोलाव गोलाव ओरै गस्लाया माबाजोबना गासिबो सोर साबसेमोन मानसिफ्रा साथाममोन ना ओमफ्राय मानसिफ्रा बर' नङामोन ना बिसोरो बर'ना हारसा आं सिनायला बर' बायदि नुदों ना हारसा बायदि नुदों नों बिसोरखौ हारसाबो मिथिया सिनाया नै ओरैहाय मोखां आरि ए खाजोबनाय मोखाङा खादों ओरैहाय ए हेलमेट हमनाय बायदि नों हारसिङैमोन ना नोंजों लोगो दंमोन सोरबा रावबो गैया नों हारसिङैमोन नोंखौ आखाइ हमदोंमोन नामा बिसोरो हमनो नागिराखै बुदलादोंमोन मोखाङावहाय बुदलादों बुदलानो नागिरदोंमोन मोनहास'वाखै ओमफ्राय नोंखौ माबा सारदों नामा बिसोरो आं दै सारफावनाय बायदि मोनदों दै सारफावनाय बायदि मोनदों ना ओमफ्राय नों बिसि गोजान खारलांनानै नों बेहुस जाहैदों नामा आङो खारै खारनानै दुब्लिजों खारबाय नालाय ओमफ्राय न'खरसेयाव मानसिफोर दंजोबो ना बाहाय आङो ओमफ्राय नै दखान मोनहैहां जाबा लासैनो गिलिर मोनबाय थाबाय गिलिर मोननानै माबाबाय लासैनो निसा नांनाय बायदि मोनबाय आङो गोखै थिखोनो हाला खर'खौ थिखोनो हाला नालाय नै बारायानो बाराय नालाय ओमफ्राय नों बिसोर होसोनायनि उनाव नों बिसि गोबावनि उनाव मानसि लोगो मोना लामायाव लोगो मोनहैबाय ना न'खरसेयाव लोगो मोनहैबाय होमबा बे समाव बिसोर खारलांखाबायमोन ना खारलांखाबाय ओमफ्राय नोंखौ बहाय लाबोबाय गसाइगाव सिभिल हस्पिटालाव लाबोबाय ना गसाइगाव सिभिल हस्पिटालाव लाबोनाय जाबाय नोंखौ बिनि उनाव ना जाबाय दे